आच्छा मा खबरब्रा माथो बेहाय लेंहरब्रबखो नोंलाय सा लोंनो लेंहरदोंब्रा मिथिबाय गामियाव थानो हालाय लांलालै दावरावनो बारा ओंखायनो सा लोंनो लेंहरबाय नोंखौ बेहायनो आराम थाजिमनो सा लोंसै जोंहा गामियावलाय माथो दावराव जानोब्रा गामियावसो मोजां बेहायलाय मानो लेंहरा सा लोंनायनि खोथा बुंनायखो न'आव थानो हायाब्रा थाथिरनो हाया बै फैलाय बै बुंलाय बै मालाय आं खर'खौनो सानाय मोनलायलायबायलै देसान्दि मा जाबावगोनथाय माला जोबगोन बे साला इलेक्सन जोबबासो हां मोनलायनाय मोनसिगोन आङो बे इलेक्सन होनदों इलेक्सनाव थांगोन फैगोन जोबगोनब्रा बेहायलाय मा नोंहालाय टेनसन लानांगौ जाखो मानो टेनसन लादों बेखौलाय इलेक्सना जाया गाखोदों जाया केन्डिडेट जादों बिसोर टेनसन लानांगौ दा नोंहालाय मा टेनसन लानांगौ नोंलाय बेनोथ' जादोंब्रा इलेक्सना बेनो टेनसना आंहासो बारा जादों बैबो जालाय बैबो होनलाय बैबो फैलाय बुंगासिनो बे लावथियाबो केन्डिडेट जानानै आंखौ लिंफैलाय आरो बे सामब्रामाबो जाना बेबो बुंफैलाय आरो बै आलुआबो जाना बुंफैलाय आंनो हो भट आं दा सोरखौ होख'नांगौ जाखो हारसिं मानसियालाय जारलालै दानि जुगावबो इलेक्सन गाखोयै बिदि गामि सिङावनो साथाम साब्रै गाखोयो नालाय माथो बुंबावनोब्रा गासिबो लिडार गासिबो दैदेनगिरि गासिबो जाजोबनो गोसो जायो थाखा फैसा जानो बिल्डिं लुनो गोसो जायोब्रा इलेक्सन गेलेनानैलाय बेखौलाय माथो नोंहा टेनसन लानांगौ बेनोथ' जाबायलै मालाया दैदेनगिरि जागोन लिडार जागोन बिल्डिं लुगोन गारि बायगोन जोंहालाय मा मोननांगौ जोंफोरखौसो डिस्टार्ब हाब आमखा होआबा ओरै जायाबा गाज्रि मोनगोन ओरै होबाबो गाज्रि मोनगोन ओरैहा गावजों गावसो गाज्रि मोनलायनाय जाना दङ दासान्दि बेनोथ'लै बर'जोंनो गेलेलायगोन मोनसे समस्थियानो 10 जन गाहाम गाखोगोन बेनो सोर देरहानांगौ बर'आलाय गुबुनासो ब्लद थांगोन देरहानानै जादोलै बिदि जाबाथाय दाना अब्रा नों थिगखौनो बुंदों उनावहाय सोरबासो जानांगौ सोरबासो सिब जाहैयाबानो जाबाय दा बेनोथ'ब्रा सिब जानांगौआ सोरबा जाहैयाबानो जाबाय दा नाफाम जाग्रा नङैया जाहैयाबानो जाबाय दा होमबाना जादो नोङो दाना औब्रा बे फिसा दखलसेयावनोथ' बिदि जालायबाय थायोलै आं खर'सो गुदुं मोनलायलायबायलै मा बुंनोब्रा गावजों गावनोलाय आङो स्रि थाथारनोसैलै बेखायनो नोंखौ बेहाय लिंहरदों आं साहा लोंनो आराम थाजिमनो सानैजों सावरायलायनो होननानै हामदों नोङो लिंहरनायानो आंबो स्रि थानोसो लुगैथारबायलै माथो दावरावलै सानफ्रोमबो इलेक्सन बेनि पस्टारा आंनि मोखां लांगोनायाव लागायगोन बैनियाबो आंनि मोखांनि लांगोनायाव लागायगोन गासैनि बे पस्टारा आंनि मोखाङाव लांगोना मोखाङाव लागायजोबगोन दा आंखौ मा साननांगौ मानसिफोरा सोरनि मा बिसो होलायलांसैलै आंखौसो औब्रा गावजों गावनो जावनायालाय दखरसे हायावनो जावलागासिनो थायो मोनसेल' बिलो फिसायावनो ना गुरजोबलाय थानोसै जारलासो गावजों गावनो हाब्रु खुबैलायनाय बाथ्राफ्राथ' बेफोरखौ टेनसन लाना लाब गैला मिथिबायना आंथ' इलेक्सन जोबबा बेंगालरावसो होलांसै कभिडआबो जोबखाबाय एसे बेंगालरावसो साख्रिखौ नागिरनोसै आं खामानिखौ माथो खालामबावनो बेहायलाय माथो आसाबाव बेहायलाय बेंगालर बेखौलाय मानो सानदों नोंलाय जोंनि जायगायावनो अनेक खामानि दंब्रा मावनानै जानो हायो बेंगालरखौलाय मानो सानबाय थादों नोंलाय आंबो थाखा फैसा खालामनानै जानो लुगैथारबायलै हाबाखौ पेम्पा सुजानो दल दामजानो लुगैथारबायब्रा बिसोरनो सेंग्रा जाना थाबाय थानोब्रा आंहा गिदोंसो हाबाखौ खारखासिनोसो नों आरो हाबाखौसो जानो गोसो जादों हाबा जानाया खमथारला मिथिगौ नोङो सेंग्रायैनो था मोजां जागोन हाबा जानांगौ बेसेबां टेनसन होबावगौ नों मिथिगौ नोङो हाब नै दा मोजांथार सिख्ला फैगौ माथो बिजोंलाय हाब नायजाथावनो समायनाथार औ नायजाथाव माथो हाब मोजांथ' नायजायोब्रा बेखायनो बुंदोंब्रा आङो दानो हाबा लाथ'नाङा बैसोआलाय बेसेबां जादों नोंनालाय मोजांथार नुदोंलै सिख्लाखौ जारौखौ समायनानो आयु मोजांथारमोनलै सिख्लाखौ नुबाथाय सेंग्राफोरनि गोसोआ बागदावखायो नोंहा बिनानाव गैया बिब' गैया लाजिया नोंहा सिख्लाफोर नुबा नोंसोरो जंखायनो लामा दथायनो थांबाय बायनोनो हाथारा नोंसिनि थाखायनो आइयाव मा बुंखोब्रा जोंखौलाय जारौ मा बुंलांखोब्रा जोंखौलाय नोंखौलाय मा बुंनो जोंलाय समायनासो बुंदों दा नोंसोरो लामा थरायाव थानानै बिदिनो जंखायग्रा आरो सिख्लाफोर माथो बुंनो नोंसोरखौलाय सिख्ला सासेखौ नुथिनो हाया समायना सिख्ला फैनोनो हाया बे लामाजों नोंसोरो जोंखौ जेब्लायबो जंखायो नङाना हाबाब बिदि नङाब्रा जोङो नोंखौ नुहुरनायखाय माबा बुंहरबाय बेखौनो जंखायनाय सानबाय नों रायदावनो हाया माथो नोंसोरखौलाय आइयौ रायदाव माथो नोंसोरजों आङो नोंसोरबायदिजों लामा सामा थानानै जेबो खामानि दामानि गैया उदाय रोङो सेंग्राफोरजों रायलाया माथो आं नोंसोरजों हाब माथो जावजोबना थांबायलै जोंखौलाय मोखां गन्थं दोनासै जारलालै दानि जुगावबो बिदिजों जालालै
औलै जालालै बिदिजों हैद जंखाय जानाय नङा दे बेफोरखौ बाथो जोंहा साहा लोंनोसै थौ बेहाय जिरायनोसै औ दे थौ जाहैनोसै जानाय नङा बेहाय